लोगोफोर नोंथांमोनखौ RTV ब्लग चेनेलाव फिन खेबसे बरायबाय। दिनै जोंहा जांख्रा नोंथांमोना नायलांबाय थादो। जांख्रा जानोबा फाय साहा लांनो नागिरदो नै दैलांनि। थावदो बिदिब्ला आंनि भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ लांबाय थानोसै। सिमा माइ गायगोन ना गैया? जिगस थाबोदो ए गथ'आ लांनो दंफाङावसो जों लायनाय जांख्रा जाहैनोसै जांख्रा फैबाय जोंहा मालाय मोनफैबाय राजा रुवानिफोरा माइ गायग्रा सावरिसो जाहानिया दिनै जांख्रा नालाय आजुलि आत्तायावनो फैदो दिनै मैया रायजानायखाय मैया जि बुंजादोयो ओइ खारबो आइ सनजिया फोथार गेजेर गेजेर दासो फैदो गाय माने मोसौसो मोनथिया दांनि जों माइ गायनो फैदों होनदो खारबो अखाबो हादो फाय रुमानिफ्राय सान्दुं गैखाया दिनै सान्दुं गैखाया खारबो मैया इखिनिखौ गायखांदो इखिनिया मैया गायजोब्बाय 4 बिगा ओइ मामाखौ बिसिनो हो बिबुं मामाखौ मानसिफोरा गायनाय मानसिफोरा जि आजादि लोंनाय बायदि नुदों आजादि लोंदोंथ' आरो आजादिमोन जि गोथाव जाखाबाय मिरामिस जांख्रा मैयानो गोखिनाय गारनाङाब्रा नोंजा आंनोलाय सना आंनो सना आजा जोबजानो गिबाय नैयाव हो आंनो हो जादो बारा जाम जाना थायालै दैया माइ गायग्राफोरा दिंखियासो खाबावबाय जागोन दा फैदो दागांबाथाय लोंनो चलो गोलैया बुजो दिंखिया जि एवना जानांगौ जि गोथाव जाखायो आं जि गोथाव मोनखायो जेबो नाङा अनसारिया दायो संनो थांगोन ओंखाम नैयो बे तारा मैदेर फैयिनि तार बे मैदेर फैयिनि बिराद मैदेर फैयो जोंनि गामियाव बिनिखायनो बे तारखौ होना दोनदो जेनेबा मैदेर फैयि बायदि आरो मैदेरा गियोना तारखौ झटका होदो होननानै झटका तार होना दोनो जोंहानि माइ गायनाया जोंहानि हा मादै बासन्तियाबो फैगोन होनदोंमोन फैयासैनो हाजिरासो थांबाय खोमा इयो थाङा माथो इयो हाजिरा थाङाखै थांदो दे मा होनदों सानजौनाबो फैनो होनदों इयो फैनो सोलाबाखै खोमा
बेहा मानायनि फैसानि खमि जादों हाजिरा थांनायनो जाहोआखै ना लोङाखै जादों आरो जोंनि थांबाथाय जोंनि गुदुं नोंना नों थांनांगौबा मा बुस्थु ना नामा ना आयु गुरफैनांगोनसो होनबालाय नै दब्लायसेल'सै जोबजोब्बाय दब्लायसेल'सै जाबाय लांजोबदो गायर' बर' सिख्लाफोरानो गायर' बर' सिख्ला दिनैनिफ्राय जोबसिगोन नैबे दब्लायसेल'सै लास्ट लोगोफोर दिनैनिफ्राय गैला गावनोबा रावबो हरा खोमा खानाय खेवनांगौ लायनोलै खानाय खेवनांगोनो जोबखालि हेर गोसोम जायोनो जोब्बाय दिनै हाल जांख्रा गैला फुरा जाजोब्बाय जोंहानिया माबालायनो खानायखौ खेवबालायनो सोमखाङोनो बिराद गोसोम जायोनो माबाया खोथिया माइया नै आयंनि खानाया जि गोलावखा ओइनि आयंनि खानाया जि गोलावखा माइब्रा ससे गायदों माइब्रायाबो जोंबो बैसागो मागोआव गोलावखा नै आयंनि खानाया बैसागो बोथोरालाय डेन्जार थ' जाबाय थौदो जाबाय दे नाङा बुद्रुआ हामा ओइ माबायाव ला ओइ जोदोआव ला जोदोआव लानांगौ माइनाव लानांगौ माइनाव हाब्रु फुनजोबना होबाय जांख्रानि माइनाव लानांगौ हामा मोननाङा माइनाव दोनहै ओरैनो लाखै जियाव दफामोन नाङा माइबासो खोमा सामदि बोरैबा लेपे लेपे नांदोसन आब्रालाय लेपे जागोनथ' ओरैलाय ओइनै हिनजाव बुरिफ्रा माबायदि थांगासिनो आयंआ दान्दा थुनायफोरखौ नाय जोब्बाय माइ गायखांबाय जोब्बाय फैसा हरजम गायगासिनो खिजाय